जोंहा बड' पिपल्स पार्टी BTC नि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय जों मोनसे सेपारेट बड' पिपल्स पार्टी मुंनि मोनसे पलिटिकल पार्टी जों जोनोम होदोंमोन आरो बे पलिटिकल पार्टीनि गिबि खेब माने एनुअल कन्फारेन्स हिसाबै जोङो धेमाजि जिल्लानि गगामुख मिंमां ओनसोलनि नोलोबारि गेलेग्रा फोथाराव जोङो खुंफुंदों। बिनिनो दिनै नैथि सान आरो बे नैथि सानाव गेवलां मेलाव आंखौबो आलासि महरै डिस्टिंगुइश गेस्ट हिसाबै आंखौबो बिथांमोना लेंहरदोंमोन आलासि महरै। निफ्राय फुङावबो मोनसे हाबाफारि दंमोन गोथार फिरफिला बिरहोनाय पलिटिकल पार्टीनि। बेनिफ्राय आरो मोनसे आंहा हाबाफारि दंबावो सुबिनुर बेखेवनाय, बेखौबो जों दायो दान्दिसेनि उनाव मावफुंगोन। दा जोङो नुनो मोनबाय फुंनिफ्राय हाबाफारिफ्रा मोजाङै जाबोगासिनो दं। मानसिफ्राबो लैहोर लैहोर फैदों, रायजो राजाफ्राबो अनफावनाय जोंखौ देखायदों, दिन्थिदों। जों मोजां मोनदों, गोजोननाय मोनदों। आरो BPP पलिटिकल पार्टीनि एजेन्डाया खोब मोजां एजेन्डा। मानो होनबा BTC नि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय दिनैसिमबो पलिटिकल हान्जा गैया। BTC आव दङ BPF आरो UPPL बर'फोरनि थाखाय पार्सनेल, किन्तु BTC नि बायजोनि बर'फ्रा राजखान्थियारि बिथिङाव बिराद गोसा माने सेरखाय बेरखाय जानानै दं। सोरबा BJP जों दङ, सोरबा कंग्रेसजों दङ, सोरबा AJP जों दङ, बिराद सेरखाय बेरखाय माने। बेखायनो जोङो BKWEC नि सिङाव थानाय माने बर'फोरखौ काउन्सिलखौ जों दखल खालामनो थाखाय, जिहेतु बियो बर'नि मोनसे स्पेसियेल काउन्सिल, बर'आल' बेयाव भट होनो मोनगोन, बेखायनो जोङो BJP AJP कंग्रेसनि गासिबो दैदेनगिरिफोरखौ ज' लानानै नैबे जों माने बर' पिपल्स पार्टी, बे पिपल्स पार्टीखौ जोङो माने दानाय जादोंमोन। आरो बे लेखायै जोङो साक्सेसफुलि जों धेमाजि जिल्लायाव गिबि खेबनि थाखाय जोङो माने कनफारेन्स माने एनुअल फांसन बायदि जों गेट टुगेदार खालामदों। बेवहाय आं आलासि महरै फैनो मोननानै आं गोजोननाय मोनदों। खोनानो मोनदों सैथो? बेयो सैथो, 100% सैथो। जोङो दिसपुराव थांनानै बिथांखौ लिंदोंमोन, बै समाव बिथाङा फैगोन होनदोंमोन। नाथाय जेला बे ओनसोलनि बर' माहारिफ्रा, जोंनि लिडारफ्रा थांनानै जेब्ला न'आव लिंहैदों, अब्ला बिथाङा आं थांनो हाया, आं बे गाज्रि मोनो, आं थाङा, माबा माबि बिदि बुंदों आरो बिथाङा जोंखौ माने नेग्लेक्ट खालामदों। थारमाने बिथांनि बुंनायनि मिनिङा मा, जे बिथांनो जों बर' हारिनि भट नाङा, माने बिथाङा बर' हारिनि भट मोनाबाबो देरहागोन, बेयाव बिथाङा माने आन्डार एस्टिमेट जानानै दङ। बेखायनो जों बिराद दुखु फोरमायदों। जों बर' हारिया धेमाजि जिल्ला हिसाबै गोबां खेब बिथांखौ जों मन्त्रिनि MLA निफ्राय मन्त्रि खालामबाय। नाथाय बिथाङा मा साननानै, गावखौनो बिराद गोग्गानाय साननानै बिथाङा मानो बिब्दि राव बुंखो जों मिन्थिया। किन्तु बे खोथाखौ जों बुंगोन जे बिथांखौ जोङो सासे आसामनि ट्राइबेल मिनिस्टार हिसाबैसो लिंदोंमोन। जों सोरबा माने रनुज पेगु होननानै जों बिथांखौ लिङाखै। जों बिथांनि जा मासि ट्राइबेल मिनिस्टार, बे मासिखौसो जों सनमान खालामनानै लिंदों। जों रनुज पेगु होननानै जों लिङाखै, बे मासिखौ सनमान खालामदोंमोन। नाथाय बिथाङा जोंनि हांख्रायनाय, जोंनि लिंनायखौ बिथाङा नाकच खालामदों। जोंबो फैबाय थानाय इलेक्सनाव बिथांखौ नाकच खालामगोन आरो 100% नाकच खालामगोन। धेमाजि जिल्ला हिसाबै बिथाङा जा इलेक्सन गेलेगोन, जों साफ्रोमबो बर' माहारिफोरखौ जों खावलायगोन जे बेबायदि लिडारखौ जोंनो नाङा। बिथाङा जोंनि बर'नि ट्राइबेलनि गांनाय उखैनायखौ बिथाङा मिन्थिया। आरो जोङो गोसोआव मोनसे सोंनाय फैयो, बिथाङा गमामायैनो ट्राइबेल नंगौना नङा, जों मोनसे साननाय फैयो। हयथ' ट्राइबेलबाथ' बे जोंखौ ना खालामनाय नङामोन। मानो होनबा बे सासे आसामनि मिनिस्टार, जाय मानसियानो लिङा मानो एज ए मिनिस्टार बिथाङा थांनांगौ काटसि। बेयो सोरजोंबा दङ, सोरजोंबा गैया, बे खोथाखौ मेनसन खालामनाया बिराद गाज्रि। बेखायनो बिथांनि जा इलेक्सनाव बाहागो लानाय बे सिमाङा खोमसि। जों बर' माहारि, धेमाजि जिल्लानि जा बर' माहारिफोर दङ, जों खावलायगोन जे रनुज पेगु बिथांनो भट दाहो। मानो होनब्ला बिथाङा जों बर' माहारिखौ बिथाङा नेग्लेक्ट खालामदों, नेवसिदों। बिथाङा जोंनि भटखौ नाङा होननानै बिथाङा इंगित होदों। बेखायनो जों खावलायदों जे धेमाजि जिल्लानि बर'फ्रा सांग्रां जानांगौ। माबायदि लिडारखौ जों लाबोयोब्ला जोंनि थाखाय खामानि मावगोन, बेयाव जों सांग्रां जानांगौ। आरो जोङो अलरेडि सांग्रां जाबाय, रायजोफोरखौबो जों अलरेडि बुंखाबाय।